बे समाव मोनसे गिदिर खौरां नंगौ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों बेकि दैमानि साखाथि फाखाथिनो रायजो राजाफोरा सांग्रांथि जादों नंगौ बेकि दैमानि साखाथि फाखाथि थानाय रायजो राजाफोरा बे समाव सांग्रांथि थानायनि सम मानोना भुटाननिफ्राय नागार हरनो थाखाय बे समाव थियारि जादों दैखौ नंगौ भुटाननिफ्राय दै नागारनो थाखाय बे समाव सांग्रांथि खालामहरदों रायजो राजाफोरनि थाखाय जोबोरैनो सांग्रांथि गोनां खौरां बिटिआरनि नुसुंसे हादर भुटाना दै हगारगोन नंगौ बिटिआरनि नुसुंसे हादर भुटाना बे समाव दै नागारनो थाखाय थियारि दिनै मोनानि 12 रिंगायाव करिसो हाइड्र' पावार प्लेन्टआ भुटानाव दै हगारगोन नंगौ बे समाव दिनै मोनानि 12 रिंगायाव करिसो हाइड्र' पावार प्लेन्टआव भुटाना दै हगारगोन थारैनो बे जोबोदनो नैबे समाव नोंथांमोननि थाखाय मोनथिथारनांगौ खौरां मानोना हरनि 12 रिंगा जानाय लोगो लोगोनो भुटाना दै नागारगोन बे सांग्रांथिखौ बेकि दैमानि साखाथि फाखाथि ओनसोलाव थानाय सुबुंफोरखौ सांग्रां जानो खावलायदों साखाथि फाखाथि बेकि दैमानि साखाथि फाखाथि थानाय रायजो राजाफोरा बे समाव जोबोरैनो सांग्रांथि थानायनि सम भुटाननि दै हगारगोनखौ लानानै सालबारि महकुमा खुंथाया बाक्सा जिल्ला सालबारिनि उलुबारि बालिपुर नारायणपुर एलेङाबारि आरो सुनबारिनि थागिबिफोरखौ हरखाबै सांग्रांथि फोसावहरदों बे समाव बाक्सा जिल्ला खुंथायनिफ्राय सालबारिनि उलुबारि अदालगुरि बालिपुर नारायणगुरि एलेङाबारि आरो सुनबारि थागिबिफोरनिसिम बे समाव हरखाबै सांग्रांथि बे समाव फोसावहरदों थारैनो बेयो जोबोदनो रायजो राजाफोरना सांग्रांथि लानायनि बा थानायनि सम थारैनो बे समाव सांग्रांथि थानायनि थाखाय जोबोरैनो गोनांथि थारैनो बे समाव जुब जुब अखा हाबाय थानाय अखाजों लोमसाव जानाय दैबानानि समावबो भुटान हादरा करिसो हाइड्र' पावार प्लेन्टनिफ्राय दिनै मोनानि 12 रिंगायाव दै हगारगोन सांग्रांथि हरदों थारैनो बेकि दैमानि साखाथि फाखाथि थानाय गामि गफाफोरा बे समाव जोबोरैनो सांग्रांथि थानायनि सम बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे सांग्रांथिखौ फोसावबाय गोजोन्थों सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांग्लानि साखाथि फ्लावार श'नि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6296623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन